मुर्दाबाद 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 बेगम अख्तरा मोहम्मद गो बैक बेगम अख्तरा मोहम्मद होशियार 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 बेगम अख्तरा मोहम्मद हाय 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 अख्तरा मोहम्मद मुर्दाबाद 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 अख्तरा मोहम्मद मुर्दाबाद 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 अख्तरा मोहम्मद गो बैक अख्तरा मोहम्मद होशियार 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 अख्तरा मोहम्मद हाय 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 अख्तरा मोहम्मद गो बैक अख्तरा मोहम्मद मुर्दाबाद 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 अख्तरा मोहम्मद होशियार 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 अख्तरा मोहम्मद गो बैक अख्तरा मोहम्मद हाय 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 अख्तरा मोहम्मद मुर्दाबाद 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 अख्तरा मोहम्मद गो बैक अख्तरा मोहम्मद होशियार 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 अख्तरा मोहम्मद हाय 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 अख्तरा मोहम्मद गो बैक Ahmed हाय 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 अख्तरा अहमद मुर्दाबाद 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 अख्तरा अहमद गो बैक अख्तरा अहमद होशियार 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 अख्तरा अहमद मुर्दाबाद मुर्दाबाद अख्तरा अहमद होशियार अख्तरा अहमद मुर्दाबाद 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 अख्तरा अहमद गो बैक अख्तरा अहमद होशियार अख्तरा अहमद मुर्दाबाद अख्तरा अहमद होशियार अख्तरा अहमद गो बैक अख्तरा अहमद मुर्दाबाद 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 अख्तरा अहमद होशियार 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 एंटी ट्राइबल होशियार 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 एंटी ट्राइबल होशियार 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 एंटी ट्राइबल गो बैक एंटी ट्राइबल होशियार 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 एंटी ट्राइबल गो बैक अख्तरा अहमद होशियार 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 अख्तरा अहमद होशियार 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 अख्तरा अहमद गो बैक एंटी ट्राइबल होशियार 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 एंटी ट्राइबल होशियार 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 एंटी ट्राइबल होशियार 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 एंटी ट्राइबल गो बैक अख्तरा अहमद होशियार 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 अख्तरा अहमद होशियार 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 अख्तरा अहमद मुर्दाबाद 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 एंटी ट्राइबल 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 हाय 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 एंटी ट्राइबल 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 मुर्दाबाद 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 एंटी ट्राइबल मुर्दाबाद अहमद मुर्दाबाद अख्तरा अहमद मुर्दाबाद अख्तरा अहमद गो बैक अख्तरा अहमद होशियार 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 एंटी ट्राइबल मुर्दाबाद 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 एंटी ट्राइबल होशियार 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 एंटी ट्राइबल होशियार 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 एंटी ट्राइबल हाय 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 एंटी ट्राइबल मुर्दाबाद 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 एंटी ट्राइबल होशियार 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 मुर्दाबाद बेगम अख्तरा अहमद मुर्दाबाद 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 बेगम अख्तरा मोहम्मद गो बैक बेगम अख्तरा मोहम्मद होशियार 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 बेगम अख्तरा मोहम्मद हाय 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 बेगम अख्तरा मोहम्मद मुर्दाबाद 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 बेगम अख्तरा मोहम्मद मुर्दाबाद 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 बेगम अख्तरा मोहम्मद गो बैक बेगम अख्तरा मोहम्मद गो बैक बेगम अख्तरा मोहम्मद होशियार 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 अख्तरा मोहम्मद मुर्दाबाद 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 अख्तरा मोहम्मद होशियार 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 अख्तरा मोहम्मद होशियार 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 अख्तरा मोहम्मद हाय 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 अख्तरा मोहम्मद गो बैक अख्तरा मोहम्मद गो बैक बेगम अख्तरा मोहम्मद हाय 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 बेगम अख्तरा मोहम्मद होशियार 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 बेगम अख्तरा मोहम्मद होशियार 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 बेगम अख्तरा मोहम्मद होशियार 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 बेगम अख्तरा मोहम्मद हाय अख्तरा अहमद हाय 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 बेगम अख्तरा अहमद मुर्दाबाद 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 बेगम अख्तरा अहमद गो बैक बेगम अख्तरा अहमद होशियार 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 बेगम अख्तरा अहमद हाय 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 बेगम আমি আজি তাৰিখত
जितु नाकि एसपिर जितु সাংঘাতিকভাৱে जितु नाकि आंदोलन হৈ আছে जितु नाकि কোনো কাৰণতে এটো অসম্ভৱ এই অসম্ভৱক সম্ভৱ কৰিব বিচাৰিছে সেই কাৰণে আৰু হেতুৰ বিষয়ে আমি কোনো কাৰণত মানি ল'ব নোৱাৰো আৰু লগতে আখতাৰ আহমেদ যেটো কথা কৈছে তেও আমাৰ ট্ৰাইবেল জনগোষ্ঠীৰ যেটো আমাৰ হিষ্টৰিকেল তেও 1% গম নাপায় নাজানে তে সেই কাৰণে তেও কৈছে কি পাগল বুলি কৈছে তাৰমানে যে একো নহয় আৰু মানে কি বুলি কয় এইটো বড়ো জাতিটোৰ মানে যেটো নেকি আমি ট্ৰাইবেল হিচাপে যেটো নেকি আন্দোলন হৈ আছে এই আন্দোলনটো তেও মেইনলি বুলি ক'ব বিচাৰিছে তাৰমানে সেইকাৰণে তাক এইটো কৈছো যে তেও যাতে এই হেৰিৰ পৰা যাতে আমাৰ আন্দোলনৰ পৰা ট্ৰাইবেল জনগোষ্ঠীৰ পৰা যেটো আমাৰ চলি আছে আন্দোলন তাত যাতে কোনো কাৰণত তেও যাতে ইয়াত আহি ফেলে আমাৰ মাজত যাতে তেও নোহোমায় সেইটো তাক হুকিয়াই দিছো তাৰমানে আৰু লগতে এটাই কথা আমি ট্ৰাইবেল জনগোষ্ঠী হিচাপে আমাৰ যেটো এটা ইতিহাস আছে আমাৰ যেটো এটা বুৰুঞ্জী আছে গতে এই বস্তুটো ট্ৰাইবেল হল আমি নিজকে কৰবাত বনাই লৈ ফেলে আমি ট্ৰাইবেল হোৱা নাই ইয়াতে আমি জন্মগত ট্ৰাইবেল গতিকে কোনোবা যদি ট্ৰাইবেল হ'ব বিচাৰিছে কৰবাত বনাই ফেলে সেইটো আমি কেতিয়াও আমাৰ ট্ৰাইবেল বেল ব্লকত আমি হ'ব নিদিওঁ কাৰণ ইটোতে কাৰণ যেহেতু আমাক আমি যেটো নেকি আমাৰ জন্মগত যেটো ট্ৰাইবেল আমি জন্মগত ট্ৰাইবেলৰ যেটো এৰিয়া এই এৰিয়াত আমি কোনো কাৰণত এই বস্তুটো এই সংঘাতটো আমি আনিব নিবিচাৰো আৰু সেই বস্তুটো যাতে তেখেতে এই কামটো যাতে নকৰে আমি হেতু বিচাৰিছো खुलुमबाय बर'लेण्ड रायजो राजा लोगोसे जोंनि मिडिया नोंथांमोन ससियेल मिडिया जोंनि मिडिया नोंथांमोन गासैनिसिमनिबो मोनाबिलिनि आं गोजोन हामलायनाय बावहरबाय बे हाबाफारिखौ आंबो खोनायाखैमोन थांनाय बेलायाव जितु आख्तारा आहमेद बेगम हय बेगम आख्तारा आहमेद बिथाङा मथंगुरिनि एग्जिकिउटिभ मेम्बार बिथाङा हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल बे बिफानाव बिथाङा बुंदों दिनै बर' फरायसा आफाद जितु बर' फरायसा आफाद बिथांमोना बोरदों बिथांमोना फागोला होननानै बुंदों बर' फरायसा आफाद होनाय लोगो लोगो जोंनि रायजो राजाया मोनसे सिनसियारिटि दङ सिनसियारिटिया बेनो जे बे बर' फरायसा आफादखौ बिदि बुंनाय लोगो लोगो मोनसे सेन्टिमेन्टआव फैनानै दिनै जों रायजो राजाया ओंखारबोबाय जों बर' फरायसा आफादाव जोङो सम होनो हायाब्लाबो फरायसा आफादनि फारसे जोङो मोनसे कन्ट्रभार्सि जोंहा मोनसे कन्ट्रिबिउसन जोंनि भलेन्टारि जोङो ओंखारबोनाय बिथांखौ बुंनाय लोगो लोगो जोङो आफादखौ रायनाय माने जोङो माहारिखौ रायनाय बायदि जायो ओंखायनो बे बिथाङालाय सोरमोन बिथांनि हिस्टरि नायगिरनो थांब्लाथ' आहमेद बिथाङा बेगम आख्तार आख्तारा आहमेद बिथाङाथ' 2025 मायथाइयाव बियो बरपेटा हालामनि मोनसे माबानि कनस्टिटिउसननि आन्डाराव मोनसे सासे भटारमोन बिथाङा बोरै फैनानै बर'लेण्ड टेरिटरियेल रिजनाव बा बिटिसिआव बा बिटिआरआव फैनानै बोरै बिथाङा बुंनो हागौ जे फरायसा आफादा बोरनाय आरो बिथाङा माबोरै संबिधाननि सहाय लानानै माबोरै नैथि आखाइनि संबिधाननि सहाय लानानै बेयाव फैनानै बिथाङा भटार्स जानानै माबोरै बे एग्जिकिउटिभ मेम्बार जानो हाबाय बेहा आंहा गोदोर सोंलु दङ रायजो राजासिम आं बे सोंलुखौ एंगारनानै होबाय नोंथांमोना जाहाथे कमेन्ट सेक्सनाव होयो आरो नोंथांमोना मोनसे लाइजामख'नि गेजेराव चेनेल बिथांमोननि चेनेलनि गेजेराव हगार हरो बिथांमोना माबोरै बरपेटानिफ्राय फैनानै बेयाव माबोरै भटार जानानै माबोरै बिदि बुंनायनि मोन्थायखौ मोनखौ नोगोद दुखु दङ बर' रायजो राजाया मोनसे दुखु दङ बेनि सोमोन्दै बिदि बुंनायनि थाखाय जों खुद्रिसारदों सार बेनो आरो मेनलि बिथांखिया बेनो जों रायजो राजाया बेखौ सानदों जों गाबोन समफोर बिथां बुंनायनि एगेन्स्टआव बिनि बुंनायनि जों उल्था फारसेयै जोङो मोनसे आयेननि बेरेखा लानो सानदों बिथाङा बोरै बे समस्थियाव फैनानै मथंगुरि समस्थियाव फैना बोरै भटार जाखौ बोरै एग्जिकिउटिभ मेम्बार जाखौ टेक्सटाइल हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल डिपार्टमेन्टआव माबोरै फैनो हाखौ बै बिथाङा आगुनि माबायाव बरपेटा समस्थिनिफ्राय
फैनानै बिनि थासारिखौ नागिरनानै जोङो बिनि सुलुंखौ नागिरनानै जोङो मोनसे इनफरमेसन रेजिस्टार खालामगोन होननानै सानदों सार। बेनिफ्राय जों नुबाय बिथाङा जिथु पागल होनना बुंनाय बे खोथाखौ जिथु माने उथ्रायनाय लायाबा आरो माबायदि बिनि खोथाखौ बियो रायजो राजानि सिगाङाव बियो निमाहा बिनांगोन। बर'लेण्ड बासिनियाव बा जों गासैनिबो बर'लेण्ड टेरिटरियेल रिजन बा बर'लेण्ड बे एरियायाव बिथाङा गावनि फागोला बा बोरनाय होननाय बाथ्राखौ बे बाथ्राखौ बुंनायखौ बियो उथायना लायाब्ला जोङो फैगोन समाव आरोबाव जोङो आयेननि सायाव दुखु थागोन आरो जोङो आयेननि सोमोन्दै आयेननि फारसे जोङो राहा लानाय जागोन। गिबियावनो आं खुलुमबाय नोंथांमोननिसिम गासै मिडिया ससियेल मिडिया ओमफ्राय रायजो राजा नोंथांमोननिसिम आं खुलुमनाय बावहरबाय। गिबियावनो थांनाय बेलायाव बे आख्तारा आहमेद जिथु EM हेन्डलुम टेक्सटाइलनि जोंनि EM बर'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि बिथाङा बुंबाय बर' फरायसा आफाद जिथु ABSUआ दिनै बोरनाय होनना बुंदों आरो बिथाङा फागोला होनना बुंदों। बिथाङा ABSUनि सोमोन्दै मोनथिया जानो हागौ। 1 निफ्राय 10 सिमबो मोनथिया जानो हागौ। 10थ' बारानो 1 निफ्राय 10 सिम बिथाङा जोंखौ बोरनाय होनदों। बर' फरायसा आफाद जिथु गोथार मोनसे आफाद बे बर'नि बेखौ बियो पागल एबसुए पागल होनना बुंदों बिथाङा। बेनि सायाव जों खुद्रिसारदों। बिथाङा एक्सुवेलि हु इज सि माइग्रेन्ट अर इमाइग्रेन्ट बे बर'लेण्डनि सोर बियो 2005आव बिथाङा बरपेटा हालामनि बरपेटा लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिनि सासे बियो माबामोन भटार्समोन। बिथां भटार्सआ बोरैहाय बरपेटायाव थानानै बर'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि आन्दाराव फैनानै बिथाङा दिनै बे मथंगुरि मोनसे ओरैबायदि जायगा मोजां जायगा बियो। बे जायगानिफ्राय बिथाङा मोनसे जनप्रतिनिधि बियो रायजोनि बिगोमा हिसाबै जों सायख'ना हरबायमोन। बिथाङा बेनि उननिफ्रायबो बिथाङा दिनै थांनाय बेलायाव बियो बुंबाय बर' फरायसा आफादा बियो बोरनाय बियो फागोला होननाय बाथ्रानि थाखाय जोङो खुद्रिसारदों। बिथाङा जानो हागौ बेखौ जोङो हुसियार खालामना होदों। नोंथाङा आख्तार आहमेद नोंथाङा बेगमा जोंनि आब' जोंनि सिस्टार्स जोंनि एल्डार सिस्टार हिसाबै जों नोंथांखौ रिकुवेस्ट खालामो बिदि बाथ्रानिफ्राय जानगाराव था। बिदि बाथ्राया जोंनि बर'नि थाखाय खैफोदाव दङ। ओंखायनो बे बाथ्राखौ दिनै जोङो बिनि थाखाय जोङो खुद्रिसारनानै जों मुसुखा सावदों। जों साब डिभिसना भेरगाव साब डिभिसन हिसाबै जोङो बिथांनि मुसुखायाव जों सावदों। मानोना बिथांनि गोरोन्थिया 100% रोखा। बिथाङा बांद्राय बिनि सायाव जुदि स्टेप लायोब्ला बिथाङा आगान जुदि होयोब्ला जों आयेननि राहा लागोन। मानोना बिथांनि भटारखौ जोङो नुनो मोनदों। थांनाय बेलायाव बिथाङा बरपेटानिफ्राय भटार सिटिजेनशिप हिसाबै दङमोन। नाथाय बोरै बियो बेयाव फैखो जों बेखौबो हमनो थांला। बेखौ जोङो नैथि समाव फैबाय थानाय बेलायाव जोङो स्टेप लागोन होननानै सानदों। आयेननि राहा लानानै बिथांनि सोमोन्दै आयेननि सोमोन्दै राहा लानानै बिथांनि सुलुंखौ लानानै बिथाङा बेसेबां सैथो बेखौ जोङो नायबिजिरसंनो जों आयेन बिफानखौ जोङो खावलायो एबा बेखौ स्टेप लानो थाखाय जों रिकुवेस्ट खालामदों आरो।